आदामोन नोंसोर सोरबाफोर मबाइल बायगौमोन नामा? होद बायालां गुलाब गैया आंनाव। आदा नों बायगोन ना मबाइल? माथो मानसियानो आफाजि समान बैसोनिसो मा एंगेलजों आदा जायो नोंलाय आंखौलाय? जियानो जालै मबाइल बायगौमोन नामा? हरलाय मबाइलखौ नायनो आं माबायदि मोजांखाब्रा। मबाइलाथ' थिगानो हा बेसेबांथो नांगौ? 5,000 नांगौ 5,000। आंनावथ' 5,000 गोजो केस गैया एकाउन्टावसो दङ दा 4,000ल' दङ। जासिगोन दे 4,000खौनो हरदो। न' बेयाव 4,000 दंखायो। थिग दं। आदसा बे मबाइलखौ नों मानो फाननो गोनां जाखो? होद बेफोरखौ उनाव मिन्थिबाय थागोनलै। ओइ आसोल नोंना मबाइला नों एसे मोजां नाखायो बेखौल' मानो बायबावखो? ओइ माथो खालामबाय थानोब्रा एसे बुरजा फैसाखौलाय। हाब मानिफ्राय एसेबां बुरजा फैसा मोनदोब्रा नोंलाय? मोनथिनो लुगैदों नोङो? नै बिदिब्ला नायना ला र'। नै बे जाबाय उइनज' एप्स भारतनि बयनिख्रुइबो साबसिन गेमिं प्लेटफर्म जेराव नों लुडु क्रिकेट कलब्रिक 70टानिबो बांसिन गेम गेलेनानै 50 लाख रांसिम खामायनो हायो आरो बेयाव फ्रि आरो पेइड मोननै रोखोमनि गेम गेलेनो हायो। क्रिकेट आरो फुटबल नायग्राफोरा गावसोरनि गोसो बायदि टीम बानायनानै देरहानोबो हायो आरो गासैबो गेमावनो रियेल प्लेयार मोननो हागोन आरो बेयाव देरहानानै मोननाय रांखौ गोरलैयैनो केश उइथड्र खालामनो हायो जेरै पेटिएम इउपिआई आरो बेंक एकाउन्टआवबो ट्रेन्सफार खालामना लानो हायो। आरो बेयाव उइनज' स्ट'रबो दङ जेराव नों फ्रि फायार डायमन्ड्सखौ खम प्राइसआवनो इन्डिया कारेन्सियाव मोननो हायो आरो गोबां मोजां ब्रेन्ड जेरै माइन्ट्रा हटस्टार डमिनस बायदि बेफोरखौ कुपन डिसकाउन्टआवनो मोननो हागोन। अब्ला रांबो बासायदो रांबो खामायदो आरो बेयाव सानफ्रामबो स्पिनार फिदिंनानै केटिएम रयेल एनफिल्ड आइफन 13बो देरहानो हागोन। अब्लालाय माखौथो नायबाय थाखो डाउनलड खालामदो। होद होनबा डाउनलड खालामनोसैलां। आरो नोंथांमोनाबो डाउनलड खालामदो लिंकखौ जों डिसक्रिपसनाव होना दोनखादों आरो नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलड खालामोबा 50 रांनिबो ब'नास मोननो हागोन। जाबायना डाउनलडा? जाबाय जानायालाय 50 बनासबो मोनखाबाय आं। दे मा खालामबाय थादों? हिन्जाव लाबाखैथ' आं। थोद बहा हिन्जाव लाबोदों बुंदों आंलाय। मालाय हिन्जाव बुना फैदो नोङो? इये मानसियालाय मालाय बे फाग्ला जाखोलै बिलाय? फाग्ला बोरै बिलाइ बिथिंदों? हमना लाबो हमना जानांगौ सावना। आं बिदि बुङाखैलै रान्थें। आंनि बिखो जानो थोद रायखर साला। मालानो बाय बेंगा जाखो नोंलाय? बेल दामनो? आंलाय माला बेल दामखो? है दिसनोबा साला मोजां मोनलायदों। बुंलाबाय थागोन। खोनाबाय रान्थें? खांख्राइ नोंना आंनि गदलै। हाब नों आंखौ साला बोरमासो बुंबावबाय? है साला। आइ दै। सेस खांख्राइ गोजायाबो थांफिनबाय। मा जोगोनानथो बोरमा बुंलां नोंलै आंखौलाय? आं नोंखौ इसोर भगबानसो बुंदोंमोनलै। दे खांख्राइ खनसे थंसेबावलै मोजां जाफिनगोन खोमा। र' मोजाङै थंसेदनि आं। जय हनुमान। ओइ रान्थें हे मा जाखोलै बिलाय? ओइ रान्थें रान्थें हे मास्टार फैदों माथो बेखौनो खायदा बोरै खालामनांसिगोन आं। रान्थें नों आंखौ मानो गारना थाखो? रान्थेंलै वाइ जिंखा मा खालामबाय दंलै? ओइ नै संसार सिरियाल नायगासिनो आं। होद मा जायगायावनो गायथेङोब्रा माथो सादासो नाबाय दं नोंलाय? मा बेखौनोथ' कुइसन जादों बेलाय? मेगन बेरबाय नामा? नुखायाखै नामा नों हाल मारिबाय थानायखौ? देलै दे ओइ जिंखा माथो बादुला हिनजाव लाबोसिगोननो? हा बादुला हिनजाव लाबोसिगोन? नंगौब्रा। ओइ मा रायलायखुमागासिनोब्रा नोंसोरलाय आंखौलाय? हाब मासि जिउ गोलाव मानसिलै नोंलाय? फै जिरायफै जिरायफै। ओइ दखानि नोंबो जिराय। होद दखानाव थाब थांनांगौलै। ओइ जिरायलै दसेल'।
थाइब्रै थाइबाल'सो लस जागोन। है दिगदारलै। जिंखा हामबाय माथो। आंखौलाय बेसे मोजां मोजां बायदि नुयो नोंलाय? माथो हामलंखा आंलाय। होद दोरिया बेखौ बुङाखै आङो। आखाइ दोलायनायखौसो बुंदों आङो। ओइ बेफोरनो जारला जारलि सेस। आच्छा बादुला अब्लाथ' सैमा अरलाय मानसिगोन। फाग्ला अन्थाइ खुबिनासो खारगोन आङो। मानो सैमा अरलाय होलाबायनो आंलाय? थोदसाला बादुला बर' राव फंसे बाथ्रा दङलै गिदिर हाबा खुंनायखौ सुंद'यै सैमा अरलाय होननानै बुङो। होद गोदोनिया गोदो थांबायलै। दानि जुगाव बेफोरखौ बाहायबावो नामा? नै बेफोरनोथ' भुललै जोंनिया बर'फोरनिया। होद जियानो जालै सैमा खरलाय आं अरलाय होनाय जानाय नङा। मानोलै बादुला? बाराद्राय गिदिर गिदिर हाबा खुंब्लाबो मानसिफोरा हिनजावखौ लब जानाय लाङोब्रा। मेक्राय मेसि सोरबा थिखांना लांब्लासो। थोद खोनाफेराखैमोनलां बिदि जानाय। ओइ जिंखा नों खोनाफेरबायमोन नामा? बादुला बुंनायखौ खोनादों आं दानि। थै सामब्राम। ओइ जियानो जालै भाइफोर लायनायालाय लायनोसैमोनलै। गाबोन सानैबो ओंखारलायदो। होद बरिया थाङाबालाय माथो ना मा बुङो दंगानि? आं थांथ'नाय जानाय नङा खोमालै। मानसिखौ नायना फोथायलाय लाङालाय आं। ए असयब'आ मा खुजात्रा बुंखोलै बियो? होद थांसैलै आङो। जावजाबायना दाना। हेबलांबायलै आसोला बाखिखौ होथारलालां। ओइ बस माथो हारसिं सिरि ज' थाबाय थाखो? उमाराजा सार बोरो आर्टिस्टफोरालाय आरो बहा लागोन शुटिंखौलाय? आं बिसोरखौ थिनहरजोब्बाय। आरे मानो थिनहरजोबखो? जोंथ' एसेल' जादोंमोन ना। नोंसोर लेट जानायनि थाखाय आं बिसोरखौ थिनहराखै। अब्लालाय मानोथो? भाइफोर आं आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जानला मेला शुटिं खालामनायखौ दोनथ'नोसैलै। मा? ओइ आसोल नों फाल्टुसो बुङाखैथ'? लाइफआव एसे सिनसियार जादोंलै भाइफोर। जों सावथुन बानायनानै गुबुननिसिम मेसेज होयो, रंजाहोयो, मिनिहोयो, खुसियाव लाखियो। नाथाय दिनै जोंखौनो रायखुमाग्रा गाज्रि मोनग्रा गोबां मानसि दङ। ओइ बस नोंथ' बुंदोंमोनलै गुबुननि बाथ्रा खोनासंना मावलांनाय खामानिखौ दोनथ'आ होनना। नाथाय दिनै बेफोर मा जाखो? खायसे समाव माखासे बाथ्राया गोसोआव हाबाखैमोन। नाथाय दिनै माखासे सुबुंनि बुंनाय रावा बिखायाव जिलिद गावनाय बायदि बिखाखौ सौग्लिलांबाय। होद जों गुबुननि बाथ्रा लानानै शुटिंखौ दोनथ'नोसै नामा? बिदिया जानाय नङालै। ओरैनोबा आगानयाव होखाबाय आरो मानो फसिबावनो? बेफोरबायदि आद्रा खालामना दोनबासो गुबुना बखिनो बोलो मोनो। आंखौ निमाहा होदोलै भाइफोर। आं आरो शुटिं खालामनो हानाय नंला। बा उमाराजा बा नोंनो दिनै जोंखौ गोजौआव दिखांबाय आरो गुदियाव दानस'नायनो सानबाय। बुजिनो आद्रा गैलालै नोंनि आखलखौ। बिदि होनना मिथिनायब्ला नोंजों थाबोना खामानि मावामोन आं। जाबाय सिरि थादो। आरो बांद्रायबा सहायनो हानाय नङा आङो। मा सानदों नोंसोर आंखौ? मा सानदों? आखल गैयि जुनार। जों जाबाय मिडिल क्लास मानसि। सोरनिबा एसे एनै बाख्नायनाय रावानो जोंनि गोसोखौ हाजासे गोजोननाय होयो। आरो सोरनिबा फंसे गाज्रि रावानो जोंनि गोसोआव हाजासे दुखु सोनानै होयो। ओइ बस जों नोंनि गासै बाथ्राखौ मानिना सोलिबोगासिनो। नाथाय दिनै नों मानो बिदि बुंखो? नोंनो बिदि जायोबा जों बहा गोहो मोननो? आंबोथ' सानाखैमोनलै हारिमुनिफ्राय गोजान जानो होननानै। नाथाय जोंनि खायसे मानसिफोरा माखौ बांसिन मुगैयो मिथिगौ ना? हारिमुखौ। दिनै जोंनि गोबां गथ'साफोरा गावसोरनि सिनायथिखौ मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, दामनाय देनाय आरो एक्टिंनि गेजेरजों सिनायथि होलांनो सानो। नाथाय जोंनि बिमा बिफाफोरानो बिसोरखौ हमथानानै लाखियो। खालि बुङो फराय फराय फराय। उनाव फरायनायाबो गैला, फारसेथिं जेबो खामानि रोंला। अब्ला बे मानसिया मा जागोन? जाम्बा ना जाम्बि? बेफोरनि गेजेरजों सौसिलांनो हानायासो देरनायलै बस। बे बाथ्राखौ नोंबो मिथिखागौ।
मिथिगौ आरो दिनै बेखौबो मिथिबावबाय खायसे मानसिफोरा आंखौ गाज्रि मोना गाज्रि मोनो आंनि खामानिखौसो माखासे मानसिनि साननाय बहाबा गुजरात बेंगालर केरेला बेफोराव खामानि मावनो थांबासो खामानि मावनाय जायो जेब्ला जोंबो साक्सेस जागोन अब्लासो बिसोर बुंफिनगोन नों मारगौ बिसोरनि खामानि मावनाया